Shintoma Shantini Kakamani Kifilka Nai Shintoma Shantini Kakamani Manishulu Bir Bikram Mubaga Bir Bikram Mubaga Bir Bikram Mubaga Bir Bikram Mubaga Bir Bikram August 2026 जों जत साइमानो जोंनि विजनरी लीडर त्रिपुरानि खरगसा फेमास जोंनि महाराजा राजानि बिसिंफानो सबसे श्रेष्ठ राजानि होनजागो बिनि मांथं एयारपोर्टनि अजागा जों दिनै खुंबकनानै फायलायमानि on behalf of TWF पुंगै जोंनि अजागा जों फायलायमानि जोंनि बिसिङाव दङ जोंनि TWF नि प्रेसिडेन्ट दङ जोंनि दुइजन एमएलए दङ যথাক্রমে চিনি রাইমাবেলিনি তে মানদাইনি তে চিনি যত TWF नि যত ডিগনিটারিস দंबायो जों बेलायखनो लाखि तिनि ते जों स्पेशल भाबे हामबाय मारो चिनि एयारपोर्ट अथॉरिटी नो तामनि बागै हंके जों जत साइमानो अबस कांनि जे मूर्ति दंमानि चिनि महाराजा बीर विक्रमनि आबो बेलायखनो कुचु आ जागा थाङै खुंबकनानि बेलायखनो डिफिकाल्टीज फियाबा चिनि बिसिङाव तिनि ते खरगसा फॉर्मर मिनिस्टार दङ सारमेबल कुमार जमातियाजी इंगाय चिनि एयारपोर्ट डायरेक्टर नि चुबा मुंबाई बिनि हेल्प खायमुंबाई जों ओ डिफिकाल्ट जे वर्क दंमानि आबनो जों खूब इजी भाबे तिनि खायमानखा बेलायखनो खाकचांखा सो आबन बागिनो on behalf of TWF पुंगै आं तिनि चिनि एयारपोर्ट अथॉरिटी नि जे रिप्रेजेंटेटिव दंनाय चिनि अर खरगताम दङ बरकनो बेलायखनो हामबाय मारो सो बरनि चुवा जों बिसिंतै जों तिनि गाहाम कैसा सामुंनो जों तिनि परफॉर्म खालायमांखा सो थैंक यू सो मच आप लोगों को मैं धन्यवाद ज्ञापन करती हूँ हामबाय बेलायखे हामबाय पुइलानो दिनै हैप्पी बार्थडे टू यू बुबाग्रा बीर विक्रम किशोर मानिक्य बा जों एयारपोर्ट फाइजाक आनि लगियो दंग दिनै TWF सेंट्रल कमिटी टीम ताई खरगनै बरम गोनां एमएलए जों बरम गोनां जों होनरेबल एमएलए स्वप्ना देबबर्मा ताई नंदिता देबबर्मारिया बरम गोनां जों MDC ताई चिनि TWF नि जीएस गीता देबबर्मा ताई जत चिनि TWF नि टीम जों और सबाइके एयारपोर्ट कताल एयारपोर्ट और चिनि बुबाग्रा बीर विक्रम किशोर मानिक्य बाहादुरनि मांथं दंग ओ मांथंग ताकलायनो फर्स्ट टाइम जों TWF और खुंबक लायनानै फायलायो आपनि बागै बुबाग्रा बीर विक्रम चिनि बागै ताबु बचिनि बखाव गथां दंग बो उमर कमबनो आसकै त्रिपुरानो नायथतक लायो स्कुल कलेज हस्पिटल बेबाक नखलाय गलांखा आबो जों बेलायखे गर्व अंनानि हक कारण मो एयारपोर्ट ताबुक जे बिरखुं खला अब बुबाग्रानि जागानो बुबाग्रा रिउ गलांमान बागैनो ताबो और एयारपोर्ट अंगै दङ आबोनि बागै आं जत्त त्रिपुरा हास्तेयाव दंनाय ताई त्रिपुरा हास्तेनि हाताराव दंनाय जत्त
to rangsakni takukte bukuk jongno obono koinai जों तिप्राजोक तिप्रासाहनि सिनिजाक माने लाइबुमानो चिनि राजा रक ओ राजा रकनो जों पगै थांखाय जाया राजा रकनो बरम रिनाय बसुंनो बरकनो जों ताबुक बचिन बखाव तनि उइ ताबुक चिनि बस कांगबो चिनि पाइ थाकने राजा तंगुइ तंगो जोंनो लगिरि उइ तंगो आबोनि बागैनो जों त्रिपुरा राज्य उंथुन अल इन्डिया उंथुन सारा बिच्छ उंथुन जों कुम जुगसावै जों बर' मानै दंगौ राजा रंनि बंशधर हिनजागै आबोनि बागै आं जतनन हामबायरिनाय जों अ दिन दकनो पगै थांखायनिया गामि गामि न बुरुम बुरुम न जों सिनि राजा रंनि आसायमानि साल थैमानि साल न जों मुइतो ख्लायनानै नांगौ बरम दिनानै नांगौ हामबाय